दोलोआथ' बे मोनसेयानोखाना नोंसोर मिथिबाय थाखायो बिपिएफनि गोख्रों वार्कारफोर बिथांमोना माखासे साबा आंनिनो फंबायफोर एक्सपिएलटिनि गोदोनिफ्रायनो बिराद जाथिनि हारिनि खामानि मावग्राफोर बिथांमोना दिनैहाय आंजों जयेन जाफैबाय आं बिथांमोनखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायनानै लाबाय आरो दिनैहाय जाफैनाया बेल' नङा सिगाङाव जोंनो गोख्रों आं जेब्लाना 2015 दारायजेनदोंमोन अब्ला बिसोरथ' सिगांनिफ्रायनो दंखायो आरो एनडिएफबिनि माखासे सारेन्डार ग्रुप बिथांमोना गोख्रों एकदम बन्द'निफ्राय नांनाय बिथांमोना दिनैहाय बिपिएफनि खाजोमोन दिनै आंजों फैफिनजोब्बाय माखासे आंहा पाब्लिकफोर फैदों बे न'खरनि गासै टटेल गासिबो न'खरनिफ्राय साफा फैदों गासै टटेल बंसिगाव प्राइमारि दावलिगुरि प्राइमारि आरो दावलाबारि मोनब्रैजों 116 न'खर दिनैहाय आंजों जयेन जाफैबाय दा आसा खालामदों बिथांमोना दिनैहाय आंजों आखाइ हमफैबाय आरो फिउचाराव बिथांमोना आंखौनो मदद होनानै देरहासार खालामनायनि सार्थ'आव बिथांमोना आंजों दिनैहाय जयेनिं लाफैदों मानो होनोब्ला बयबो हमनो हाबाय आजिखालि जुगाव नोङो रावखौबो थगायनो हाला गुबुन नेताफ्रा गोदै बाथ्रा बुंनो हागौ नाथाय बे बाथ्रा बुंनायफोरखौ दिनैहाय बयबो रायजो राजाया हमदांनो मोनबाय मानो होनोब्ला दिल्लीयावबो नों बिजेपि सरकार आसामावबो बिजेपि सरकार बिटिसियावबो बिजेपि आरो इउपिपिएल सरकार अब्ला सरकारजों थायाबालानो जोङो सरकार गैयैजों थांनानै जोंहा मा मुलाम्फा दं ओंखायनो बे बुस्थुखौनो साननानै दिनैहाय बयबो जों सरकारजों थांसिगोन आरो सिगांनिफ्रायनो जोंना मानगोनां रायजो सारा जों बयबो सिनायखायो दानि जायनाखि बनगावनि सोर केन्डिडेट जागोन बिथांमोना बारा सिनाया ओंखायनो बिथांमोना आंखौनो सिनायखानाय होननानै दिनैहाय जयेनिं जाफैबाय आरो बनगाव बियाबाव दासिम माखासे मानसिनि गोसोआव सोंलु दंबावो नोंथाङा फोरमायहरनो दाथ' बे राजनितिनि मोनसे प्रपागान्दा बेयो बयबो बुंगोन आंबोथ' बुंहरनो हायो बिपिएफआव 3 दं सोर मोनगोन इउपिपिएलआव 7 दं सोर मोनगोन बेफोर उननि बाथ्रा खिन्थु जोंना बिजेपिना बिदि नङा जाय खोथा होबाय आरो सेन्स गैया आंखौ अलरेडि खोथा होखानाय खोथा होनायखायसो आं दिनैहाय बिदि जयेनिं लाबाय थादों नङाबा आं मानो लानो दरखार दं आंहा देरहानायनि सार्थ'आव आं दिनै जयेनिं लागासिनो दं आरो टिकेटआ मोननाय 100% खाथां आरो जितु आंनि एगेन्सि बिग्रा जोंहा रावबो गैया आरो नोंथांमोनानो खोनाखाबाय मिडियानि गेजेरजों जोंना मानाव गेदेर जोंना आसामनि आफादगिरि दिलीप सैखोया बिथाङा अलरेडि घोषणाखौनो होखाबाय जोङो मोनफ्रोमबो समस्तियावनो गेलेगोन नङा होमबा मोननै सिटल'सो बार होगोन होनदों बेखौथ' आं सिगाङावबो बुंखादों मोननै सिटखौ बिसोर बार होगोन होनना बुंदों बेखौ नोंथांमोना मिथिखायो अब्लाबो टिकेट मोनैनि प्रश्नआनो गैया बाव आरो बिग्रा गैया आं सासेल'खा गासिबो आंजों जा शक्ति केन्द्र बुर मण्डल डिस्ट्रिक्ट सापर्टखाजोब अब्लाबो मोनैनि मा प्रश्न दं 100% बाव खुनु गोनो गोथो गैया जिहेतु जों दा नुबाय थानो मोनदों बिपिएफनि गोबां हेफाजाबगिरिफ्रा नोंथांजों बिजेपिआव बारबोबाय बिसायख'थि जानाय समसिमाव बिपिएफ दोलोआ बनगाव हिसाबै लोरबां थागोन आरो फैजोबगोन नामा दाथ' आंनि नुहुरनायाव बुंबा खोनाबा गाज्रि मोनगोन बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआसो एसे गोरासिन दा बनगाव सिं बिसोरनि मानसिखौ लाबोनांगौ आं लाबोथ'नो हाया मिथ्रुजुब नालाय नङा होमबा लाबोबाथाय जागोन ना फैग्रा बिसोरनाबो मेला दं आं लाबोआसो जिखुनु जाया मोनफ्रोमबो पार्टिया गोरायैनो बिपिएफआ इउपिपिएलआनो बनगाव हिसाबै आरो गोदोनिफ्रायनो दानिल' नङा स्टार्टिंनिफ्रायनो 2005 नारा नाथायैसो देरहाबोखानाय जायगा बियो नङा होमबा दा नारा नाथाय दा मानसिफ्रा बुंलायदों आरोखि दे बिपिएफआ 20 बोसोर बनगावआव देरहाखांबाय दा इउपिपिएलआबो 5 बोसोर सरकार दाखाबाय बे बिजेपिखौनो होनायनानै नायनोसै होननानै रायजोफ्रा बुङो दा बेफोरखौ लानानै आं 100% आसा दं आरोखि देरहागोन मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय
दतमा UN एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा UN एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।